Hello friends, बरायबाय Bodo info YouTube channel आसा खालामो गासिबो मोजां दङ दा पोस्टआ 658 जाबाय वुमेन एन्ड चाइल्ड डेभलपमेन्टनि आन्डाराव आसाम स्टेटआव मिसननि आन्डाराव नोंथांमोना कन्ट्रेक्चुअल हिसाबै साख्रि मावनो हागोन सो बेनि एप्लाइ सोलिगासिनो दङ लास्ट डेट 18 मार्च आरो 25 मार्च 10 फार्स्टनिफ्राय हागोन दा बेसेबां नांगौ क्राइटेरिया जों बेखौ नायगोन दा बेनि सिगां नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंमोनब्ला साबस्क्राइब खालाम Bodo इनफोआव जेब्लायबो साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन लोगोसे सरकारि आसनि स्किमनि ल'ननि सायावबो आपडेट नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन सो बिदिबा गोबाव खालामा जों थांनो फार्स्टआवनो अफिसियेल साइटआव देन अफिसियेल साइटआव थांनानै जोङो नायनोसै दा बेयाव लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव बेयाव फैबानो नोंथांमोना बेबादि पेजखौ मोनगोन सो बेनिफ्राय एसे गाहायाव फैबानो जाबाय एन्ड गाहायाव फैनानै नोंथांमोना अनलाइन एप्लाइबो बेयावनो खालामनो हागोन दा बियो माने सोलिगासिनो अनलाइना दा बिनि पस्टआ बारायबाय एबा मिसना मोननै दङ दा फार्स्टआव जों नायगोन मिशन शक्तिखौहाय अके एन्ड जों नायगोन माखासे वान स्टप सेन्टारखौबो जों नायगोन दा फार्स्टआव जों बेखौ नायबाय नोंथांमोना शक्ति साधन आन्डार मिशन बे शक्तिनि आन्डाराव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव दा जोङो फार्स्टआव जोङो PDF फाइलखौ नायग्रोनोसै बेयावनो दंखाजोबो जायफ्रा क्राइटेरिया गोरोबो नोंथांमोना एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन आरो आसाम स्टेटआव नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय साख्रि जागोन आरो बे जाबाय कन्ट्रेक्चुअल नोंथांमोना एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन शक्ति साधन बेबायदि होननायाव देन बेनिफ्राय जों क्राइटेरियाखौ दानिया नायनोसै फैदो गोबाव खालामा बेयाव माखासे होनाय डिस्ट्रिक्ट दङ बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय बे होनायाव नोंथांमोना पोस्टिं जागोन आरो सो बेनिफ्राय लास्ट डेटआ बिनिया 18 मार्चसिम थागोन 11:30 PM सिम थागोन लिंकआ एक्टिभ देन जायफ्रानिखि शर्टलिस्ट जाबाय नोंथांमोनखौ मा लागोन अरेल टेस्ट लागोन एबा वाक इन इन्टारभिउ एन्ड स्किल टेस्टबो नोंथांमोनखौहाय स्किल टेस्टबो लानाय जागोन बैसोआ 21 इयार्स बेनिफ्राय नर्मेलाव 38 बाट जोंनि एसटिआ 43 इयार्ससिम हागोन दा सबसे फिसासिन पोस्टआ जाबाय नोंथांमोननि नाइट गार्ड दङ 105 भेकेन्सि एनि पार्सन हेभिं एटलिस्ट 2 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स दङबा 9000 पर मान्थ बेयाव मोनगोन अल डिस्ट्रिक्टआव सो बेवहाय एक्सपिरियेन्स फैदों देन कुकआवबो नोंथांमोना 70 भेकेन्सि मोनदों बेवहाय जायनिखि रोङो नलेज दङ बा एक्सपिरियेन्स दङ बेहाय नोंथांमोना 10500 नोंथांमोना मोनगोन बेयाव होनाय दङ क्राइटेरिया जुदि दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय जायफ्रा ओरैनो दङ देन फैबाय नेक्स्ट पोस्टआव जोंहा जाबाय बेनो माल्टिपार्पसाव दङ बेयाव 70 भेकेन्सि बेवहाय एनि पार्सन होनना बुंदों जायनिखि नलेज गोनां बा एक्सपिरियेन्स गोनां बेवहाय नोंथांमोना माने बे सेक्टराव अब्लाथाय हागोन 10500 नोंथांमोना पर मान्थ मोननो हागोन अल डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना पोस्टिं जागोन एन अफिस एसिस्टेन्टआव नोंथांमोना जायनोखि डिग्री पास खालामबाय दा नोंथांमोना बेयाव हौवाफोर हिन्जावफोर हागोन सो बेनिफ्राय 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स दङ 17000 पर मान्थ नोंथांमोना मोनगोन एन्ड रेसिडेन्ट सुपारिनटेन्डेन्टआव नोंथांमोना 35 भेकेन्सि बेयाव हाई लेभेलनि क्वालिफिकेसन नांगौ 21000 पर मान्थ मोनगोन बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय सो बेनिफ्राय बे जाबाय नोंथांमोना फिन खनसेबाव वुमेन एन्ड चाइल्ड डेभलपमेन्टनि आन्डारावहाय आरोबाव जों नायबावनोसै मोनसे वान स्टप सेन्टारावहाय आरोबाव साख्रि ओंखारबावदों जों बेखौ PDF फाइलखौ नायनोसै आरोबाव बेबो नोंथांमोना मोनदों मिशन शक्तिनि आन्डारावनो वान स्टप सेन्टार होननाय बेयाव नोंथांमोना साख्रि मोनगोन आरो बिनि लास्ट डेटआ जाहैबाय 25 नोंथांमोना मार्चसिम खालामनो हागोन फार्स्टनि पोस्टआ जाबाय सेन्टार एडमिनिस्ट्रेटर दङ 27 भेकेन्सि बेयाव एसे हाई लेभेलनि क्वालिफिकेसन नांगौ 36000 पर मान्थ मोनगोन बेखौ नोंथांमोना MSW ससियेल वर्कआव दङ ससियलजियाव दङ साइकोलजियाव दङ एटलिस्ट आरोबाव 5 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स फैदों जायफ्रा दङ नोंथांमोना होनाय डिस्ट्रिक्टआव पोस्टिं जाहैगोन देन केस वर्कार 60 भेकेन्सि एनि वुमेन हेभिं ए बेचलर डिग्री नोंथांमोना ल'आव बा ससियेल वर्कआव बा ससियलजियाव बा ससियेल साइन्सआव नोंथांमोना दङबा प्लास एटलिस्ट 3 इयार्स एक्सपिरियेन्स बेयाव बिदों 25000 पर मान्थ नोंथांमोना बेयाव मोनगोन बे जाबाय एसे नोंथांमोना सिगाङाव केस वर्काराव नाङाखैमोन नाथाय दायो केस वर्कारावबो एक्सपिरियेन्सखौ बिनाय जादों दा बेनिफ्राय फैबाय काउन्सिलराव 35 भेकेन्सि बेयावबो वुमेनफ्राल' हागोन आरो बेयावबो नोंथांमोना क्राइटेरिया लाखिदों 25000 पर मान्थ नोंथांमोना मोनगोन एन्ड अफिस एसिस्टेन्टआव नोंथांमोना 28 भेकेन्सि बेयाव डिग्री पास खालामनो हागोन हौवाफ्राबो हागोन हिन्जावफ्रा हागोन एन्ड नोंथांमोना 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स दङबा हागोन 20000 पर मान्थ नोंथांमोना बेयाव मोनगोन माखासे होनाय डिस्ट्रिक्ट दङ नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन देन बेनिफ्राय माल्टिपार्पस नोंथांमोना 94 भेकेन्सि एनि वुमेन जायनाखि बे सेक्टराव नलेज दङ स' नोंथांमोना कुगानजा नोंथांमोना एबा माल्टिपार्पस जा स' MPW होनना बुङो 14000 पर मान्थ नोंथांमोना मोननो हागोन दा बेनोमोन नोंथांमोननि क्राइटेरिया बेनिफ्राय नाइट सिकिउरिटि दङ बेयावबो एक्सपिरियेन्स दङबा नोंथांमोना हागोन आरो दा बेफोर जाबाय माखासे प्रजेक्ट स' माखासे प्रजेक्टनि थाखाय माखासे एक्सपिरियेन्सखौ बिनाय जायो दा बे फ्रेश केन्डिडेट्सफ्रा हानो नागिरा मानोना मोनसे मिशन नालाय देन गोदानै आपडेट फैयोबा नोंथांमोना लाना फैगोन Bodo इनफो इउटुब चेनेलाव स' बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदानमोन साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन